बुबुआनो जाबाय सानजलायबाय दाबो उथिनो रोंला बिसोरो आब' आगै मा जाखो उथिबाय नों सिमां नुफुबाय थानाय समावनो उथिबायमोन आं अ दे सानानो ओंखारना हाबलायलायनाय जासिगोन दाबो उथिरोंला बे सासेया र' थांना नायनि मा सिमां नुसोदोबा जागोन दे आं खोन्थाना हरगोन आगै है मा डिस्टार्ब फरायलायनायफोराव साहासो लाबोदोंमोन आङो हरिखो थांदो नोङो आगै मा ओंख्रि संनो मा सानदों नोंसोर आंखो जि सङो सं जानो मोनबानो जाबाय मा जाखो आगै आब' मा जाखो दाबो उथिनो जायाखै दाबो थांनांगौ जालायलायबाय आसा बिहामजो जानाय बायदि मोनबाय नामा सिखारदो दा फुलिफोरा सान्दुंआव लामनासो हो मा जाखो दा आइ आफामोना फैनो ओंखाम ओंख्रिफोरा थबनो संनानै मा जाखो ना सुइगिनिफ्राय अर्डार खालामनांगौ आङो थ' संगासिनो